आप सबको मेरे बिंदास और प्रकाश चैनल में सुभाष गोविंद चैनल में भाई गुड मॉर्निंग एवरीवन ओमफ्राय जों दिनै नै गोबावनि उनाव ब्लग लाबोदों मोनसे जोङो सबायाव थांबाय थादों सबायाव आरोना जों पेन्डेल बनायनो थांगासिनो ओमफ्राय दासो उदालगुरि मोनदों जोङो नै पुरा गारियावबो ओमफ्राय साथामा गारियानो गैया गारिया मानसि गारि माबाग्राफ्रा थांग्रोजोब्बाय नै जों दायो थांगासिनो पुरा पेन्डेलावहा हाबजेनबाय नै पेन्डेल गेरजाया ओरै थाबाय नै बेफोरसो पेन्डेल जोंनि बेलगुरिसिम थांनायदो दा बेफोर सिंगा पाथराय फार्स्टनियानो नै गेरजाया बे जाबाय सिंगा पास्टरेट बियो आम्बागाव पास्टरेट नै बियो सेकेन्डनिया नैबे थार्डनिया बेलगुरि पास्टरेट नैबे थार्डनियानो आरो जोंनि आइखिनाव दं हाबैनोसै नैबे आरो बर्नगाव पास्टरेट लागाव जों दायो सफैबाय ओमफ्राय नै जोंनि पेन्डेला खामानि मावगासिनो पुरा लास्टआव ओरैबायदि गोलाव लादों नुवाखै ओइ ससेनिफ्रायनो मोनो बाहाय गोथौखाय लायासै जोंनिया ओमफ्राय बाहाय बारबोनानै लाबाय आरो बेयाव गारि दोनग्रा खालामसिगोन जोंनिया कार पार्किं बाइक पार्किं नै जाहा बोरायफ्रा खामानि मावगासिनो ओमफ्राय बे अपोजिटआ बुरा माबा कापुरपुरानो हाइवे नुहुरनाया नै गेरजानि स्टेज सिदा दायो नै साहा गलायाव साहा लोंनो फैदों ओमफ्राय क्रेमबन आरो बुगुनि जानो नामायदों आरो जोङो बेथिं साहा होबाय थादो नै मा दङ नुवाखै जाग्राया पकरि साहा लोंनायनोसै हबानि साहा नै बिथि नारें गोदै फानगासिनो आरोना गेलागाव बग्रिबारनि सिख्लाफोरा साना बनाय फानगासिनो नै बेयो मा होनगोन बेखौ मा होनो गारबानो बियो नै नोंथांमोना गोदान गारबा नुनो मोनगोन सबायाव फैबोला गारबा बनायगासिनो बिसोरो नै गारबा बनायगासिनो आरोना बिदि साना नारें गोदैया बेसेबां कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर मोजां बुङा रावबो बायफैनाय नङालै 100 नारें गोदैया किल' ना पेकिं खा किल' ना पेकिं 100 नै फैदो बिराद गोदै नारें गोदैयाबो ना फैनानै जाफैदो आरो इदि कपन होगासिनो नै पेन्डेल खाथियावनोलै साहा दखाना एबारनिया गेरजा खाथियाव नंला गेरजाया बाहाय इदि थाबाय आरो ओमफ्राय बिथिं नै साहा गलानि बेसेनफोर साहा 10 थाखा फिथा लावदुम दाउदै एन्थाब अनासि घुगुनि क्रिम बन पापर सब मोनजोबगोन 10 थाखा गोनजा दाउदैयाल' 15 थाखा ओमफ्राय जाहानि टिकेट होग्राफोरा जों सानैदों नै टिकेट होग्रा नै नारें गोदै पुरा नारें गोदैखौबो साइज नामायलै नै साइज गैयानो नारें गोदैया साइज गैया मानसिया 100 लांफैदो पेन्डेलाव जानो जों दायो टेस्ट ओरैनो थांनो आरोना स्टेज नायहैनो नैबे जाबाय स्टेज ओमफ्राय नै पुरा बनायगासिनो ओमफ्राय मेनेजारा नै टपि गाननानै दोङो माबाफोर होनगोन जाथार मेसाङाव लादो मेसांसो बाजेट 2 लाख स्टेजनि आन्थाया नै पुरा बनायगासिनो स्टेजखौ ओमफ्राय नैबे जाबाय मानसिफोरनि जग्रा ओरैबायदि गोदोर आरोना स्टेजआ एसे जेरबासे जागोन आरो बिराद गोलाव गोदोर नै ओमफ्राय दाबो दोबाय थादो जोबवाखै बे जाबाय फ्रन्ट हाबजेननाय अबानि बजायगासिनो अलमस्ट जाबायनो होनजायो नै
बिबार गोनजा खामानि मावगासिनो नुदो बे जाबाय गेट बिथिंनि खामानि मावगासिनो नै बोग्रि फानदो रायजोफोर बोग्रि दखानाव हायदो थफ्ला 50 थाखानि दुखानिया नै आइथिंना नारें गोदैखौ 500 नांगौनो ओरैनो जसमिता मोना नै इथिं नारें गोदै फानदो आपेल जायफ्रा बायनो नैबे गेट नुना गेटनि बिथिं हायबानो जाबाय आरो आमाया साइकेलखौ होदोलै बान्दर बान्दर ओइ दि मावदो नालाय स्कुटि सासेया जि गाखोदों न'खौ नै खामानि सोलिगासिनो दायो लागाव बेयावनो नै खामानि मावनो हायबाय आरो जों दायो खामानि मावनोसै नै जोंहा फुडिं डिपार्टमेन्टनि मेनेजार लाजार मा बेदर दाउ आथिं खर' ना मा आथिं खर' ना बेदरफ्रा बेदरफ्रा नै लकेल दाउ संगासिनो नै आरो खाम संगासिनो अमा बेदरदो नै बे खामानि मावग्राफोरा मावगासिनो फुरा नै बियो बाथरुम वाशरुम सोरबा इथिं टयलेट बनायगासिनो लागाव खामानि सबानिनो गोथाव ना लाजार नों संनाय बरिया संनाय बरिया दै होनो दासो सुरु बेंग्रानि जोबथा पेनेल जि गोदोर लाखादो जोंनिया फिसा खामायनानै दाबो जोबाखै नै मावगासिनो जोंनिया नै तेरपालखौ माबाखांबाय नै गोजौआव दोंखासै मेनेजारा बेनो मेसाव लादो कन्टेक्ट 1,30,000 सेकेंड मैनेजर यस मैन ड्यूटी नहीं पास 5 लाख साले का खोपड़ी तोड़ साले खाम मैगं मोनजोबबाय जोंनिया जल'फोरनिया हाबायानो जोबाखैनो बिराद रायदो बोरायफोरा नै आरो माबा डाइरेक्ट 80,000 लाख 80,000 लाख खामगोन जों 80,000 लाख खामगोन नै जों दायो ओंखाम जानोसै बुरा दसे खामानि मावनानै ओंखाम मोनजासिगोन अमा बेदर मा बेदर जाखो अमा बेदर जाबाय अमा बेदर दे गोथाव जादोंबालाय नै दायो ओंखाम मोनजाबाय नै जाबायलै जि जादों मा बेदर जादों अमा मेजेम जानाय दाउ जाबाय दाउ स्कुटि मा बेदर जादों स्कुटि ओइ स्कुटि मा बेदर जादों जाना लाग्रोनोसै जों दायो दखानाव हायबाय आरोना माने जों ओंखाम जाखांनानै दसे मोसागोन लायदों जोंना फ्राइडे गोलैदों बेलगुरि पास्टरआ बेनिनो रेस्ट नायनो हायदों रेस्ट माने फालि रेड नेट 30 जनर जों बे रेटखौ लाबाय आरोना मिटार 40 हैनो बेनि खमाव जालानो जों 35 आव बुंनायमोन दाखालि आरो बेयाव रस नायनो हायलायबाय नै ओइदि रेड मोननांगौमोन रे इदि रेड नामायनाय आरोना जोंनो दायो ओमफ्राय एबा फिसा जागोन बियो फिसा माने मोननैल'सो दोङो आरो मोजां नङा नै
बेलेग लानो इदि बायदि रायजोफोर मोनबाय जोंहा बेलगुरि पास्टरनि थाखाय बिबार लांनो फैदोंमोन नै बेखौ जों हायै लाबाय आरो सानफ्लावार कालार ओमफ्राय मोनफायजोबाखै किसुमानखौ दासो लाबोबाय थादों ओमफ्राय जों दायो बेयाव बे खिनाखौल' मोनग्रोबाय आरो मोनब्रैल' मोनग्रोदों ओमफ्राय जेसेबां दङ लाबोबाय थादों नायनो थांदों बे दखानानो ओमफ्राय बिथांमोनहा गोदान दखान दङ गलमायावहा सारियालिनि ससे थांनांगौ दायो जों सफैलाबाय मसाहारि एन्टारप्राइसाव बेयाव दख'ना नायनो हायदों आरो दख'ना अर्डार होनायमोन माने फुरा 30 खान नायनोसै मोनफैबायना मोनफैयाखै मोसानो होनबा ओरैनो मोसानाय जाया दख'ना नाङो सिख्लाफोरनो ब्लाउस फालि खोमानि बिबार माला खेने टु जेड नांस्रायो मथ'थे खमसे खम 50-40,000आथ' ओरैनो खरस जायो आरोना मा होनो आरो बेबायदि माबायाव मोसानोबा सभाफोराव मोसानोबा 30 जननि अबस्था नामा जों दायो हाबनोसै जोंहा मोनसे बुस्थु जाबाय जोंहा जि दख'नाखौ अर्डार खालामदोंमोन दिनै सफैलानो गाबोन फुङावसो लांफैनो होबाय दा मोनावसो हरगासिनो आरो ना गारिदों ओमफ्राय नै अब्लाबो जों एसे दख'ना नायदों आरो नै सासेया जि दख'ना खेबदों नै दख'ना खेबसोदों मालाय सासेनो हरनोनो नै बेयाव नुनो मोनगोन आरो दे खम दामि नै नुदो नै बेफोरथिंबो दं आरो बेफोरो सिम्पोल नै बिथिं बाहाय दामि दामिया दङ नै नुदो नै रायजोफोर ब्लाउसखौ लाबाय आरो ना नै दायो ब्लाउस दखानाव हायनानै ब्लाउस 30 खान सुहोनाय दायो 30 खानाबो गोजा कालारनि नै मोसानो थाखाय दायो बनायजोब्बाय नै रेडि जाजोब्बाय खिन्थु आफसुस थासिगोन आरो ना मोसानायखौ नुला आङो मेन प्रग्रामनि मोसानायखौ प्राइसखौथ' नै कालेक्ट खालामजोब्बायनो दिनै फुरा माथो खालामनो आरो उपाय गैया इसोरनिनो इच्छा होननांसिगोन जों दाबो बे उदालगुरिनिफ्रायनो थाङाखै आरो ना बहुद माल लाबाय ब्लाउस लानायमोन जाबाय ओमफ्राय दायो फुल अर्डार होनायमोन फुला माने गैजोबाम बेलेगाव लायनानै होफैबाय आरो मोनबाय फाइनेलि फुलखौबो नै रेड ओमफ्राय जायफ्रा मोसानायखौ नायगोन अननानै फ्राइडे फुङाव फैगोन आरो फुंनि सेसनावनो मोसानाय दङ मोजाङानो जादों प्रेक्टिसावलाय बरिया जागोन आरो आसा खालामो खिन्थु आं गावगायानो नुला आरो गाव फोरोंदोंब्लाबो गावगायानो नुवा दुखुआलाय बाहाय दङ नायनो होननानै अब्लाबो मा खालामनो इसोरनि इच्छा उपाय गैया मिलायनांसिगोन दिनफोरखौ नै ओमफ्राय बेयाव ब्लाउस लाबाय ओमफ्राय बे फालि लाबाय ओमफ्राय नै फुल ओमफ्राय जोंहा दख'नाया गाबोन फुङावसो फैसिगोन आरो दिनै सफैलानो दा मोनाव सफैगोन फुङाव लांफैला गाबोनो माने सानाव लानानै थांसिगोन आरो ओमफ्राय बाखि खोमानि मालाफोरखौ दाखालिनो लांखाजोब्बाय जोङो बिराद खरस जायो आरो ना नै नायलाय सोरायदो जोंनियाव नायलाय मा जाबाय ओइ मा जाबाय नै जोंनिया पेन्डेला जाबायानोसै माने बनायबाय थादों आरो फुरा नै जि डायलग होदो बेखौ सासेखौ दे स' नै जोंहा गुलाबसन हेमब्रम हेल' रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय गोबावनि उनाव दिनै लोगो मोनदों आरो हायबाय थाखाय जोंनियाव ओमफ्राय दिनै पेन्डेल नायनो फैदा येस ओमफ्राय हौवाव फैगोन ना फैया फैगोन फैदो हबायावहा जमा इसोरखौ बाख्नायनोसै इसोरखौ बाख्नायसै ओमफ्राय माथिगावबो माने रजे मोननोबो हागौ रजे नागिरगासिनो माने रजे नागिरगासिनो हाबा खालायनो सोरबाफोर दङब्ला कन्टेक्ट खालायदो कमेन्ट खालामना हरगोन आरो आं खिन्थु बिराद गाज्रि मानसि आं बायदि गाज्रि मानसिखौ नांगौबा माबानो हागोन आरो बिसा बिराद मोजां सोलियो नै जोंनि पेनेलाव फैदों दायो नै खामानि सोलिगासिनो जोंहा जोंहा दाबो खामानियानो जोबाखै खामानि मावगासिनो जों कारेन्ट डिपार्टमेन्टनि बगा कारेन्टखौ फोजोंनो रोङा माथो बगा नोङो नै जि बनायगासिनो दायो दासो माबा लायदो जोङो हि लानानै दोफैदों हरहालागै मावनोसै दिनै 12ताहालागै दिनै जोबनांगौ आरो खारन बुधबार गाबोन बाहाय दसे मावनानै फ्रि थानानै बिस्थिबारे जानांगौ बिस्थिबारनिफ्रायनो हबाया दा रेडि खाम संबाय थादो तलबफोरनि थाखायनो जों फिनिसिं खालामनानैसो बे गाहायखौ डाउनाव जाबा खिथिगोन नै दायो लुगा माबायदि नायना लाग्रो नै खामानि जोब्बाय दायो बुरा जानाय लोंनाय रेडि मा जादो नायनोबालाय मा बेदर जादों अमा बेदर दाउ बेदर नै माबायाव जादों खिरखायाव इसोर जाखांजोब्बाय नै
फुरा दायो किसुमाना न'आव थांसिगोन जोंबो थांसै अर सायबाय थानायनि आरो जा फुडिं डिपार्टमेन्टनि मेनेजार लाजार नै फुरा खामानि खबर लोगो मोनलायगोन दे गासिबो फैलायगोन फुरा इसोरखौ जमा जमा बाख्नायनांगौ सिबिनांगौ रंजा रंजा नै आरो जोंनि पेन्डेला लास्टआव फैबानो जाबाय जायफोरा खाम जानो आंखौ मेसेज हर होमबानो जोंनि पेन्डेलाव खाम जाफैनो मोनगोन